नै लोगोफोर जोंहा पर'टा जानो लादों पर'टा मम' फ्राय नै ओंख्रिया नै जेबो गुगुनि ओंख्रि गुगुनि नै जाग्राफ्रा गथ'फ्रा नै फेमिलि जोंहा मोनाब्लिनि दिनैनि वेदाराबो जि मोजां नालाय थान्दानो जि गोथावनो जानो लुगैनानै बेखौ लाबोबाय आरोना लोगोफोर थांब्रबलायना लायबाय आरो जानोसै चाना मटर मा जादों मम' फ्राय गरमथार ना एसे एयाव दोननो आरो मोनसे दै गुदुंखा ओंख्रिखौबो जानो दं जानोसै जोंहा लोगोफोर ओंख्रिया Mencet kapag ini मोनाब्लिनि लोगोफोर जाखांबाय दानिया जा गोथाव जाबाय सेलाय बेलायनो लास जाबायहाय गथ'आबो साल'बाबो Hatay salo. जोंना हाथाय साल'आ Inay.